Halo dos, motong kauna. Ile jani betek tom, motong kauna karne ready. Mau bagan ane ile bawa ya. Kamsel ada ready. Zeng dania motong kaun tangnisai. Bah, mama lah sudah. 저기 Pergi. Motong sarot. aham Di, mundur lah babe. Udah. Dah matang deh. Prabu apa isir Silagur Tahu kau mazang laki kesini hama sanai berkasih besar serta hama mazang sanai kita berkasih berlanggan kini gemat kita mengenai gemat sanai berkasih berworde na kampus langgan jadi bela guru dah guru montra nani jawab itu tapi tuh Yusat, mau kabur kan nampung sebelum dah. Tuh. Ini. Aku. 아직 하나 하나 더. 지금 하나. 하나. Betul besar nih. Dah, ini mula. Yeay. Dah, Silagur nih. Siapa itu? Dah. Aman deh, sama buat renak sama mana. Aja microwave. Makin Bapak ya ini. Oh, unsian. Ay, bertengnya motor bisa mar-mar hamdallah dia dari bedi ekdam koni pada kesini haman gasai be letra pada gasai bo malangkan maila pada bemar azar pada mar-mar hamdallah mahangani kini agi motor si ekdam mahane sayo orang-orang jadi ini ke Jadi memang ini aku makan naik dah tu. Bye babu. Happy Bihu dah bu. Happy makan. Happy bang Bihu. Sampai di nak apa? Ai kita ni, abu ni. Ini oh. Kan mga lining pa ito ba? No, ko lang kebulan niya ba? Para kami. Ada Ano nga le? sampai di. Ingkar kami. Ay, ne, kasih apa jauh? Mati puji. Puji bawah na rin biji niya de ko po. Wala na sa malabihan ko niya. Ay,
बिहामजोनिया बरिया नांदो सानैनियाबो आंनियालाय जोबथ'लायबाय थांलायनोसै दा न'याव थ' मा खोथिया मा लादो खोथियाव दै Itu saya. Oi. ayo mata ya itu खुलुमबाय रायजोफोर हेपि माग बिहु मागो दमासिं बयखौबो मोजाङै जा फिथाफोरखौ हिसाबनि जा बांद्राय जानाङा जोंनि भेलागरखौ खावबाय भेलागर नङाने मथमसो फैयो खिन्थु भेलागर बुंबाय आंनि फंबाय मुवा आदा मुवा सानैसो कमेन्ट खालामदो आरो जे फंबाय बिखौ मथम बुङा भेलागरसो बुङो थ' जोंनिया मा आगोलनि आबै आबौ मुवा जोंखौ जि खिखायना गालांदो जि बुंनानै जोंखौ बिखौ माने फोरोंना थांदो बा जोंनो बे बुस्थुनि परिचयखौ होना थांदो जों बेखौनो बुंगोन नङा होमबा थ' जोंनिया जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा बे बुंनायाव निमाहा होबानो जाबाय खिन्थु जोंनि जिथु लकेल लेंगुवेज ना बेयाव मथमखौनो होनना बुङो आरो भेलागरबो ना बुङो भेलागरबो बुङो ना आं मिथिगौ खिन्थु भेलागरखौ मा असमिया जोंनि खाथि खालानि असमियाफोरा बुङो आरो भेलागर बा मेजिक घर थ' जोंनिया जोंनि लकेल लेंगुवेजाव मथम होनना बुङो बेखायनो आङो मथम बुंदों बेखौ थ' नोंथांमोना गाज्रि दामोन थ' रायजोफोर दिनैनि कारणे जोबथ'लायबाय मा जादों नोङो बाङालि फिथा जाबाय आदो बाबाया तुलसि बारिनिफ्राय लाबोनानै थ' जोंनिया जोबथ'लायबाय ओंखाम जालायनोसै दिनैनि कारणे आरो नेक्स्ट मोनसे भिडिअ थाबैनो लोगो मोनलायगोन आं गानबो राजाबनोबो हागौ थिगबो गैया थ' दोनथ'लायनि होमबा रायजोफोर मा बुङो क्या बना रहा है चिकेन मटन इनाव का मोदोमदो ना एकदम आं आसि सासि अरख्लाबजोबना जागोन बायदि नांदों जे बल'गस बाय थ' बाय दोनलायनोसै नेक्स्ट मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन फट' जय बर' हारिनि जय